हेलो फ्रेंड्स ऑफ फाइगा हमते सिने वीडियो कतालो जों दिनै फाइलिया गायसा लेमु छरावो yang kaisa cha bagan amo tea garden aro borok प्राइन फाइबायो बेलाखे नाइथक नक नुक माखाना yang चिनि चार दिगे सिनाय रक गाहाम गाहाम ताबो किसा माजिंनि बागै चा रक किसा क्रानंग जाक चा ब्लाय रक आस गाहाम नुगले नरक खायबा नमो एक्चुअली जेफर चा बागान ब्ला एकदम फाइबर फ्रेश फ्रेश के फाइबर को एकदम नाइथक थासंग एकदम माने ग्रीन ग्रीन ngo ताब एकदम चा पातर राजा का बागै किसा सुका सुका नखा हायपन नरक जदि सिजन फाइगान का गाहाम सिनाय नुगनाय जों दिनै किसा हमना एक्सप्लोर खालायनाय नाय दंनो चिन लगी चिनि चैनल क्रिएटर 19SD जों आम देखन गाहाम गाहाम भिडियो नरमाय तु बाहायनाय गै आसं से फादि चिनि ब्लग नते बसखां तांलायनो जों दिनै लेमुसरानि टी गार्डन बेलायनाय आं बुलन हामे मारुवा आन्दारानि उनको चैनल न ब आन उनको बिन यूट्यूब आन कक सारमानि जरम बगै ताय जों तिनि नालायनाय उनको लेम्बुसरानि चा बागान यांगो जों फुङो फाइजाक सुर खाना बगै यांगो ब्लगिंग माने छोटा मोटा ब्लगिंग खायनाय और नरक जदि साजा खेपा चैनल लाइक सब्सक्राइब खायदि